जितु बाजेट এই বাজেটটো আমি সন্তুষ্ট আৰু অসন্তুষ্ট ইয়াৰ মাজতেই আমি ক'ব লাগিব সন্তুষ্ট বুলি ক'লেও মানে ঠিক নহয় আৰু অসন্তুষ্ট বুলি ক'লেও মানে বিৰোধিতা কৰা যেন দেখা পায় হেতুকে সন্তুষ্ট আৰু অসন্তুষ্টৰ মাজতেই বিটিচিৰ বাজেটখন মানে আজি প্লেস হৈছে বুলি আমি ভাবো আৰু ভৱিষ্যত দিনত আমাৰ যেটো আৰু প্ৰয়োজন হয় বাজেটৰ প্ৰয়োজন হয় সাপ্লিমেন্টাৰী বাজেট এডিশনাল বাজেট লোৱাৰ কাৰণে চিফ মহোদয়ে নিশ্চয় ইয়াৰ ব্যৱস্থাটো ৰাখিব खारनायाव जेबो मार गैया बे सिम्पली क्वालिफाइं लेसार तारमाने जों 4 आवार्स होखादोंथ जुदि सोरबा केन्डिडेटआ उइदिन 4 आवार्स बे कमप्लिट खालायोबा होमबा बे क्वालिफाइ जाबाय फर द रिटेन टेस्ट रिटेन एग्जामाव बे एपियार जानो हाबाय किन्तु बियन्ड 4 आवार्स जायोबा माने 4 घन्टाखौ बारलाङोबा बे तखन डिसक्वालिफाइ खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव थांखिब्ल YouTube चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय स रायजोफोर आंनि गोसोनि साननायफोरखौ नोंसोरजोंहाय सावरायलायनो थाखाय आङो बे समावहाय गोदान भिडिअ लानानै फैबावबाय रायजोफोर जों बयबो मिथिगौ ना जायनि मुङा एन नायजाब ना एन नायजाब मा बुंदों बेखौहाय नोंथांमोना इयुनावहाय ससे खोनासंब्लानो जाबाय नैथियावहाय BPF नि CM बिथाङा मा बुंदों BPF नि CMआ बेखौबो नोंथांमोना खोनासंनो हागोन बेजों लोगोसे रायजो राजा नोंथांमोन देरहासार बसुमतारी बिथाङाबो मा फोरमायदों बेखौबो नोंथांमोना ससे खोनासंनानै लानो हागोन जोबनायावहाय आङो नैबे फरेस्ट खारग्राफोरनि थाखाय एसे फंनैसो बाथ्रा बुंगोन रायजोफोर बे समावहाय एन नायजाब मा बुंदों नोंथांमोना खोनासं गबिन्द चन्द्र बसुमतारीनि सोरखारा सोलिबाय थानाय समावहाय रन्जन दैमारी ग्रुपनि सोरबाफोरा माबा मोनसेनि थाखाय रायलायहैयोब्ला नोंथ' नाब्लानि ग्रुपनि मानसिसो बिनिफ्राय ओंखारलां होननानै बुंखायोमोन जाहैदों आरो बेनो जाहैबाय सासे क्वालिटि गोनां लिडारनि आखल बिथांनि नोजोरा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि सायावहाय ना गबिन्द चन्द्र बसुमतारी सारमोन थानाय समावहाय गोबां एनडेबिफ्रा जेलनिफ्राय गदों बिथांमोननि बखनायनि थाखायनो जेलनिफ्राय बिथांमोना गदों नाथाय 17 बोसोर सरकार सालायबोनाय हा बै समनि जेलाव जोबनानै दोनजानाय एनडेबिफ्रा UPPL पार्टी देरहायामोनब्ला गगौमोन ना रायजोफोर बे कुइसनखौ आङो एन नायजाबनावहाय कुइसन खालामो आरो जुदि एनडेबिफ्रा सारेन्डार जायामोनब्ला बर' जातिनि गेजेरावहाय बे थांनाय 5 बोसोरावहायबो गोजोन जागौमोन ना हा रायजो राजा नोंथांमोन जायफोरनि नखरनि एनडेबि बिथांमोना नखरनि बिमा बिफा जाति खुरमा गासिबो मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै थानांगौमोन नाथाय बेफोरनिफ्राय जोङो बारग'बाय नाथाय बे समावहाय जोङो अनसुंथाइनि दावराव जानानै जेलाव थाग्राफोरखौहाय बख'नो हायैनि दावराव दावसि जानानै दिनै आरोबाव बे एखे अबस्थाखौनो जोङो लानानै फैफिनबावनाय जों नुबाय हा रायजोफोर बे समाव एनडेबि गैला नंगौ जों बयबो मिथिगौ नाथाय आङो एन नायजाब बिथांखौ बुङो नोंथांनि बाथ्राया उल्थां फाल्थां माब्लाबाबो नोंथाङा थिग नङा नोंथांनि खर'आनो थिग नङा बायदि आं मोनदों रायजोफोर एनडेबिफ्रा UPPL थानाय समावहाय सासेनि उनाव सासे गजोबनो थांगासिनो दंखायोमोन नाथाय मेगन गोसा सासे लिडार थानायनि थाखाय आरो बिजों लोगोसे बिनिनो माखासे पार्टनारफोर थानायनि थाखाय दिनै एनडेबिखौ बख'नो नागिरग्रा लिडारफ्रा गासिबो जेननानै दंजोबो दा गबिन्द चन्द्र बसुमतारीखौहाय नोंथाङा बेबायदि बुंदों नोंथांनियाव मा फोरमान दङ एसे खोन्थानानै होदोलाय जायफ्रा बुंजादों बिथांमोनखौनो ससियेल मिडियायाव लाबोनानै फोरमान होनो थाखाय दिन्थि नंथारै बाथारै जुदि नंगौ बेबायदिब्ला ससियेल मिडियायाव बेबायदि दाबुं एन नायजाब नोंथांमोना गावसोरनो लाजिनांगौ रन्जन दैमारी सारखौहाय बख'गोन होननानैहाय BPF पार्टीफोरजोंहाय थाफानानैहाय साफ्रोमबो एक्स एनडेबिफ्रा BPF खौ सापर्ट खालामदों दा बिनि गेजेरावहाय दिनैहाय सोर साबेसे सुबुङा एनडेबिनि सायावहाय बाथ्रा बुंखो हा
क्लियारलि फोरमायनानै होखाबाय बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारी साहाबा एनडिएफबि फाउन्डार रन्जन दैमारी सारखौहाय आइन मथे नङाब्ला बख'नो हाया। अब्ला नोंथाङा मा बाथ्रा बुंनो नागिरखो दिनै हा? नाथाय इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारजों लोगोसे रनजित बसुमतारी सार, गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरो बि सावरायग्रा सारमोना जेरैब्लाबो एनडिएफबिफोरखौहाय जेलनिफ्राय रेहाय खालामनानैहाय उदां अख्राङाव दोननो हास्थायदोंमोन। नाथाय बे समाव सोर हास्थायदों हा? बिनि फिननायखौ होदो। सोर हास्थायदों? ना बिनि बिनानाव अनजालि दैमारी मेडामानो खुगा बेखेवदों, ना गाबनानैहाय एक्टिं दिन्थिग्रा बिक्रम दैमारियानो खुगा बेखेवदों, ना बि राजामोन बायदियानो खुगा बेखेवदों, ना बि बानस'आनो खुगा बेखेवदों, ना नोंनो दिनैनि समावहाय नारसिननो हादों हा? लाजिदोब्रा, एसे लाजिदो। नों जुदि रियेल एनडिएफबिब्ला नोङो लाजिनांगौ बे समावहाय, मिथिबाय दा? 1.5 मासनि गेजेरावनो आं पावाराव फैयोब्ला बख'नो हागोन होननाय हाग्रामा महिलारिया बोरो हा? 9 मास रानिं जागासिनो दङ। 1.5 मासखौथ' बाद हो, 9 मास रानिं जागासिनो दङ। फंसेबो एनडिएफबिनि सायावहाय दिनैनि समावहाय दायित्व लानानै खामानि मावनाय जों नुला रायजोफोर, मिथिबाय ना? बे समाव खोनासंदो हाग्रामा महिलारिया मा बुंदों। মই আশা কৰা নাই ভাল বাজেট হ'ব বুলি। যেন হওক আমি কম হলেও এইটোতে আমি এই বছৰটো চলাব লাগিব। অসম চৰকাৰৰ বাজেটটো মই কম, আমি যিমান দূৰ জানো অসম চৰকাৰৰ যেনেকৈ বিচাৰিছে দিল্লীৰ পৰা এই হিচাপত পইচা পাবলৈ সক্ষম হোৱা নাই, বহুত কম পাইছে বুলি আমি জানো। যেনিবা যোৱা বছৰত 100 টকা পাইছিল অসম চৰকাৰে দিল্লীৰ পৰা, তো 100 টকাতকৈ কমত আহিছে, 80 টকা মাত্ৰ পাইছে সিহঁতে, বহুত কম। তো এই হিচাপত আপুনি বিটিচিওতো কম পাব। যেনিবা যোৱা বছৰ বিটিচি 100 টকা পাইছিল, হয়তো 100 টকা নাপাবও পাৰে এইবাৰ, কিন্তু বঢ়াবহে লাগিছিল, 110 বা 120 হ'ব লাগিছিল। কিন্তু মই যিমান দূৰ জানো গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াৰ পৰা অসম চৰকাৰে যেনেকৈ পাইছে প্ৰপৰ্চনেট পাব লাগে, এই হিচাপত পোৱা নাই, কম পাব, কম পাইছে বুলি জানো। ব্ৰিটিছৰ মই আশা কৰা নাই ভাল বাজেট হ'ব বুলি। যেন হওক আমি কম হলেও এইটোতে আমি এই বছৰটো চলাব লাগিব। मान सन्मान गैयै लिडार, थाइसे हरनानै थाइनै लाग्रा लिडार दिनै मा खालामजानाय नुखो जोंलाय हा? बाजेटनानो थोजासे नङा, सोरनोहाय होफ्लानो? इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट मावगोन, लामा दालां मावगोन, ना दान बान्था होगोन? रानफ्लेब्लाबो थोयैसो नुहुरनाय जोङो नुनो मोनदों फैसाखौहाय। आथिखालनि दानि बाजेटखौ नायोब्ला मानो साख्रियालफोरनोसो बेथन होगोन, ना गावसोर दैदेनगिरि लिडारफ्रासो राननानै लागोन? गावजों गाव राननानै लाज्लायनायावनो साफा जोबगोन बे फैसाया बे समावहाय, मिथिबाय दा रायजोफोर? बेखौनो बुङो थाइसे हरनानै थाइनै लाग्रा आदुवानि साननाय बियो। माथो दिनै जों नुबायलाय बेबायदि जाम्बा लिडारखौलाय, थाइनै हरनानै थाइसेसो लाबोबाय माथो ना रायजोफोर? दा देरहासार बसुमतारियाबो क्लियार बुंबाय दा हा रायजो राजा नोंथांमोन? देरहासाराबो बुंबाय बाजेटना थोजासे नङा, रानफ्लेनोनो थोआ बे बाजेटआ। गथायैनो थगायजाबाय माथो बिपिएफ पार्टियालाय। नाङा फाङा हनै माबा गोदाव सोराव मा होनो बिस्वजित दैमारिमोन बायदिया बर' जाथि जानानैहाय गुबुन पार्टियावहाय हाबनानैहाय दिनैहाय नाङा फाङा दावराव दावसि सोमजिहोनोसो नागिरदों। बेफोरखि जाबाय नामा हारिनि खामानि मावग्रा हा रायजोफोर? बुंब्ला गन्थङाव दै हाबो ना लाजिनाय मोनो। जोबनायाव फरेस्टार आरो फरेस्ट वाननि माने ट्रेनिं होग्राफोरनि सायाव आं एसे बुंगोन। अलरेडि बाजेटनानो खम जाखाबाय आरो सिगांनि फरेस्टआवहाय खामानि मावग्राफोर साख्रि मावग्राफोरनि बेथनाबो दान बान्थायाबो पेन्डिं जानानै दंखायो। पिसिडिसि चेयारमेनफोरनि दान बान्थायाबो पेन्डिं जानानै दंखायो साख्रिनिया। ओमफ्राय बाजेटआबो खम फैबावखाबाय
आरो दा गोदानै ट्रेनिं होगासिनो दङ। आंनि साननाय मथेब्ला बे जेसेबांनाखि ट्रेनिं होदोंना बे वेस्ट बियो मिथिबायना रायजोफोर बेखार बियो। जोङो नुखादों बिपिएफनि दैदेनगिरि लिडारफोरनि साफा सानै मानसिफोरनि बाथ्रा बुंनायाव जोङो खोनाखादों बेयावहाय नाम्बारजों सोमोन्दो गैया, रेंकजों सोमोन्दो गैया, फार्स्ट सेकेन्डजों सोमोन्दो गैया। डेट मिन्स जायखौहाय बिसोरो सरकारावहाय माने साख्रि होनो गोसो बिसोरनिफ्राय बिसोरो माने बाहाग राननानै दोनखाबाय। मिथिबायना रायजोफोर? जाय मानसिया बिपिएफनि सापर्टार्सनि न'आवनि मानसि, जाय मानसिया बिपिएफनि लिडार्सफोरनि न'आवनि मानसि, बेसो बे फरेस्टार फरेस्ट वाननि साख्रिखौहाय मोननो थांगासिनो दङ। नोंथाङा खुथाब खस्थ' खालामगोन, बेयावहाय खारगोन बारगोन, हा मेंजासे नोङो थाबायगोन, एक्सारसाइज खालामनायल'सो जागोन। आं बेखौसो नुहुरदों रायजोफोर। मिथिबायना? आंनि बुंनाया जाहाथे जाहैया। नोंथांमोना इयुनाव नुगोन फिटनेसआव पास जाबाय, रानिंआवहाय पास जाबाय, हा फिजिकेलावहाय पास जाबाय, आरो मा होननानै बुङो मेडिकेल चेकआपआवहाय पास जाबाय। नाथाय फाइनाल एपइन्टमेन्टआवहाय फैसायाव फेल जाहैगोन रायजो। जायफोरहा फैसा गैया बिसोरो बे एपइन्टमेन्ट लेटारखौहाय मोनहैनाय नङा। नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला नाय रिजाल्टआवहाय। अब्ला गोजोनथोंसै रायजोफोर। आंनि बुंनाया जेसेबां आङो बुंबोबाय बियो गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होब्लानो जाबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।